हेलौ लोगोफोर नोंथां भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायफिनबावबाय दा नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों माखासे इम्पोर्टेन्ट बाथ्राखौ लानानै बेनो जाबाय माने जोंनि माखासे BTC नि बाहागोआ मा होनदों कचबिहार एबा राजबंशीफोरनि मोनसे गोदान रायजोआव थांसिगोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो बे बाथ्राखौ बुंदों माने राजबंशीफोरनि दैदेनगिरि बिथां अनन्त राया बे बाथ्राखौ बुंदों आरोना नाथाय बियो बेसेबां सैथो बेखौ जोङो साननानै ओरैनो मिन्थिखायो रायजोफोर जे बेयो मालाबाबो जाथावना नङा बेबायदि आरोना दा जोंनि 6 शिड्युल एरिया जायफोरखौ जोङो गोबां मानसि थैनानै गोबां मानसि फोथैना लानानै मोननाय बे मोनसे एरिया जोंनि मोनसे जायगा बियो बर'नि नामै होनाय मोनसे हा बा ट्राइबेलनि मुङै होनाय मोनसे हा बियो अनन्त रायनि बुंनाय बाथ्राया बेसलेस जेबो ओंथि गैया बेफोरबायदि आरोना जोंनि थाखाय माने बिथांनि बाथ्राखौ लानानै जोंहा गिनांगौ साननांगौनि जेबो बाथ्रा गैया बेबायदि दा बिथाङा बेफोर बाथ्राफोरखौ मानो बुंदों होनोब्ला जों माने साननो हायो आरोना माने गावसोरनि माखासे सुबुंफोरखौ खौसेयाव लाबोनो थाखाय माने खौसेयाव दोननो थाखाय माने बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों जानो हानाय गोबां मानसि थैनानै गोबां जोंहा खहा खालामना लानायनि उनाव बावैसो सान सिगां बा बावैसो बोसोर सिगां जोंहा मोनसे BTR एकर्ड जानानै थांबाय बे BTR एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा माखासे गामि सोसनबावनांगौसो दं एकर्डआव जोंहा लाबोफानाय माखासे गामिखौ इनक्लुड खालामबावनांगौ दं नाथाय बेवहाय जे बिथांमोना जोंनि बे मोनखानाय हाखौ मोनखानाय एरियाखौ बिथांमोना गावसिनि इउनियन टेरिटरि होनना बुंदों माने इउनियन टेरिटरियाव लानानै थांसिगोन बे मालाबाबो जाथावना नङा आरोना दिनै बिथांमोना माने गावसिनि हिस्टरिनि खोथा बुंदों आरोना गावसिनि हिस्टरि बायदिब्ला माने मोनसे समाव बे बर'फोर थानाय बा आसामनि माखासे बाहागोआ माने कचबिहार एबा राजबंशीफोरनि जायगा रायजो होननानै बुंदोंमोन बे हिस्टरिखौ लानानै बिथांमोना दिनै डिमान्ड खालामगासिनो दं आरोना सरकारनिसिम नाथाय दिनैनि बे समाव बे मोमेन्टआव माने हिस्टरिजों मालाबाबो रायजो जाया हिस्टरिजों रायजो बिनो दासान बे आरोना दिनैनि दिनाव रायजोआ हिस्टरिजों जाला पलिटिकेल इम्पेक्ट पलिटिकेल राजखान्थियारि गोहोम खोख्लैनो हायोब्लासो माने रायजो जानायनि चान्स दं आरोना बेनि अनगायै जुदि नों हाजार रोजा रोजा लाख लाख मानसि थैयोब्लाबो सोमावसारै मानसि थैलाङो बे जानाय नङा आरोना थिग बेबायदि दिनै बिथांमोना हिस्टरि खोथा बुंदों दिनैनि समावहाय कुनु हिस्टरि जारिमिनखौ लानानै रायजो सोरजिनाय जाया दिनैनि तारिखआवहाय पलिटिकेल एंगेलजोंसो रायजोखौ सोरजिनाय जायो जारिमिना जारिमिनैनो थागोन हिस्टरिया हिस्टरि जानानै थागोन नों माबा मोनसे डिमान्ड खालामोबा बेखौ सरकारा गनायनाय जागोन नोंखौ मोनसे हारि हिसाबै गनायनाय जागोन नाथाय जारिमिनजों मोनसे रायजो बिनो थाङोब्ला बे गनायथाव जाया आरोना गनायनो हाया जारिमिनजों मोनसे रायजो बिनो थाङोब्ला गनायजागोन जेब्ला नोंनि सुबुं अनजिमाया नों बिनाय एरियायावहाय नोंनि सुबुं अनजिमाया गुबुन गुबुन हारिनिख्रुइ बांसिन जानो नांगोन अब्ला माने मोनसे गोरोबथायाव फैगोन आरोना बाथ्राफोरा बेबायदि आरो राजबंशी हारिया थांनाय गोलाव समावहाय बर' हारिनि हेंथायै बिथांमोना खोथा बुंबोदों गसंबोदों आरोना बर' खालामबोदों नाथाय जोंनि बर' मानसिया बिथांमोननि हेंथायै मालाबाबो बेफोरबायदि खोथा बुंबोआखै दिनै बिथांमोनाथ' डाइरेक्ट बर'आ बेहाय मोन्थाय गैया बे बर'नि रायजो नङा माबा माबि बेफोरबायदि गोबां खोथा बुंबोदों आरोना दा बिथांमोना गावसिनि नांगौआ मा गावसोरनि जौगानांगौआ मा गावसोरनि थांना थानायनि थाखाय गोख्रों हाबा मावनो नागारै माने बर'नि हेंथायै खोथा बुंनायखौसो गोख्रों माने जबरदस्त बोलो होनानै खामानि मावबोदों आरोना दिनै मा लाब जाखो बिथांमोना जोंहाथ' माथो BTR एकर्ड जाबावबाय माथो आरो दिनैबो बिथांमोना माने बर'नि माखासे एरियाखौ बर'नि माखासे ओनसोलफोरखौ बिथांमोना गावसिनि आखायाव लानानै थांगोन बे
मालाबाबो जाथावना नङा जों जानोबो होआ सरकाराबो जानो होआ जोंनि बर' रायजो राजा जोंनि बर' आफादफोर बर' पलिटिसियानफोर रावबो जिरायनानै थानाय नङा आरोना बेनि थाखाय माने खर' सानांगौ गोनांथि गैया रायजोफोर जोङो जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थाबानो जाबाय दिनै जोंनि मेन खामानिया मा जोंनिया फरायनांगौ लेखा फरायनांगौ लेखा गोरों जानांगौ IPS ICS अफिसार UPSC एग्जाम पास खालामनांगौ APSC एग्जाम पास खालामनांगौ इन्जिनियार पास खालामनांगौ डक्टर पास खालामनांगौ बायदि बायदि गोबां आरोना हारि मोनसे जौगानो थाखाय जोंनो गोबां बेफोरबायदिखौ नांगौ जायो जों दा बेयावसो मेन फकास खालामनांगौनि बाथ्राया बा एसेनोसै आरोना लोगोफोर चेनेलाव गोदानबा नोंथाङा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एसे मटिभेसना बारायथोंसै माने गोदान बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थानो थाखाय माने मटिभेसन मोनथोंसै आरोना बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय साबस्क्राइब खालामनो थाखाय